Entertainmentनि हिनजाव सिथोबजोंसो होबाय दे आं जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय मुगै सुगै सासे बांगाल बिजौ हास'नाय आगाल खाथाजों किसारा साला बिजौ हास' खोन्दाखौ नाय लागाव नोंथांमोना इन्ट्र भिडिअ हयथ' नुबाय जानो हागौ स' सोरनि सायाव नैबे भिडिअआ फैनो थांगासिनो दङ हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' गाइस दिनै भुमिकाजों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डजों ओरैबायदि दावराव आरोना स' नैबे भिडिअखौ आङो सिगांनो सानखादोंमोन बिमा होनलायलायोमोन ना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ फंबाय नोंबो नायदोंबा गाज्रि मोननो नाङा स' नैबे आङो सिगांनिफ्राय नोंसोरखौ नैबिदि खेथ्रा जेंग्रा जागोन होननानै आङो नांलायगोन होननानै सानसे समाव नांलायगोन होननानै आङो सानखादोंमोन आरो आंनि गोसोजों स' हिनजावलाबा ओरैनो सहस नङालै साभाबिक नङा हिनजावफोरा एसेखौनो एसे मालायजों गुबुनजों रायलायनाय थाबायनाय बेफोरखौबो नोजोर होयो सेंग्रा समाव नों जि फाल्थु खालामबाय नैबे फाल्थुआ दा सोलिला खिन्थु दा मानि थाखाय नैबे दावराव जानो गोनां जादों नङा होमबा स' नोङो आंनि एनिथिं एमजे ब्रादार जोंना ब्रादाराबो नोंखौ सानसे समाव बुंदोंमोन बै नाय नों साबधानलै खिन्थु होननानै नोंखौ बुंदोंमोन आरोखि नों गोसोआव दंना गैया साबधान जा होननानै एनिथिं एमजे ब्रादाराबो सानसे समाव नोंखौ बुंदोंमोन आरोखि स' ओमफ्राय नैबेथ' थांखांबाय भुमिकाना जियानो जा ना थ' भुमिका बिनानावाबो एसे थान्दा जादो धैर्य जादो बारा गरम जाबा मोजां नङा ना मा होनो थ' हिनजावफोरा नै बिदिनो जाखायो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड भाइ मिथिबायना लाथा पाग्ला फंबाय जोंना स' एबारनिफ्राय साबधान आरोना नों रायलायनाय बेरायनाया अबेबा लोगो हमलायना बिदि फट' हमलायनानै जेनेबा बिदि फट' खेबजालायनाया मिथिबायना स' ओमफ्राय दाना फैदो जोंना एस जकिं ब्रादारा मा होनदों नैबे गुफुराव जादों आरोना नैबे काहिनिया जिहेतु बे खारनाय काहिनिया स' बिगुर जिनाय हास'नाय मानसिफोरखौ बांसिन मोजां मोनो होनना बुंदों स' बे बर' हिनजावफोरा बांसिन मोजां मोनमारो सब मुस्लिमफोरनाव मा दं आरो मेवमारो नामा ना मोजां मोनमारो मोस जालालै मोजां मोननाय मोनसे गोदैसिनि बायदि माबा मोनसे मोस मोनग्रा बुस्थु दं नामा बिसिनाव स' लाजिनांथाव आरोना मुगैथाव मोनसे न'खरनिनो सानै आइजोआ खारलांदों आरोखि नैबे सानै खारनाय आइजोआ गफुर ओनसोलनि होननानै जोङो मोनथिनो मोन्दों आरोना आलुपारा साइडनि स' जोबोद मुगैथाव सभाब होननानै बुंनांगोन जोङो स' दुखुनांथाव न'खरनि फारसे स' दा नोंथांमोना जिखुनु आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबारफोरा जाहाथे नैबे सिख्ला हिनजाव सानैखौ नुयोब्ला हमनानै न'खरनि फारसे गथायफिनगोनखौ आङो आसा खालामो आंनि गोसो गोरबोजों स' जोबोद गुन्दि जाबायलै जोंनि माखासे आइजोफोरा मिथिबायना स' मिहि गुदि थायो जोबोदनो स' जोबोद लाजिनांथाव स' बिसोरनि थाखाय मोनसे गन्द्रा बानायनानै दोननांसिगोन नैबे गुन्दि खारग्रा मानसिफोरखौ आंनि हिसाबाव आरोना बाबा आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फंबाय नोंनि हिनजावखौ माथो भुमिकाया खानायाव हमनानै बुद्रुलायनाय खोथा बुंलाबायदोंलै भाइ साबधानलै भाइ साबधान बा डेन्जार रागा दं खिन्थु भुमिका सावलासो खेला खनसे सौबा साफा जागोन बाला लाथा फंबाय एबारनिफ्राय दा बेरायखादै खिन्थु डेन्जार बुस्थुआ खिन्थु आरो हिनजावजों न'खराव दावराव दावसि दाजासै आरो एबारथ' नों सोमजाखाबाय ना नायदो आरो गफुरनि हिनजाव खारनाय बे गुन्दिफोरखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन स' नोंसोरखौ आंथ' जेराव नुयो बेयावनो जोग्लिना बुग्लिनासो नोंसोरखौ डाइरेक्ट हमना हरगोन आं खेला जोग्लिना बुग्लिना डाइरेक्ट नोंसोरखौ हमना हरगोन आं डाइरेक्ट बुंखायो आं बाला रावखौबो पारमिसन लाया रावनिबो पारमिसन लाया बाला बुसे बुनानै नोंसोरखौ गन्थं खोमा जिलायनाय बाला गन्थंनि थै गलायनाय बानायनानै आं नोंसोरखौ डाइरेक्ट न'खरसिम गथायना फैगोन गम दं आरो जेरावखि नुवा आंनि भिउवार्सफोर आंनि साबसक्राइबारफोर आंनाव कमेन्ट खालाम आंनाव मेसेज खालाम नैबे हिनजावफोरखौ जाहाथे अबेबा नुबाय बायबा आरो नुसनबायबा थाबनो कन्टेक्ट खालाम आरो मेसेज खालाम स' नायलांबाय थादो एस जकिं ब्रादारा जोंना मा होनदों थारैनो नैबे हिनजावफोरनि सायाव बिराद मोनसे अयनाय मोन्दों बे बिजावसालिखौ सानैखौ नाय ओरैबायदि मुगै सुगै सासे बांगाल बिजौ हास'नाय आगाल खाथाजों बे सानै बिजावजालिया खारलांबाय ओरैबायदि मोनसे हिस्ट'रिफोर बायदिसो जाबाय जारिमिन बायदिसो जादों नायलाय ना बे सानै बिजावजालिखौ नायनानै ला बबे मोखाङै बबे गोसोजों मा जिउ लानानै मुगै सुगै सोबनिसे थाट
क्लास साला बे बिजौ हास'खोन्दाजों सानै बिजावजालिया सासे हौवाजों खारलांनाया बेखौ मा होननानै बुजायबावगोन आरो मा रावजों मा बुंबावगोन आरो बे बांगालखौ नाय बे फिसा गोनांखा बे लोक्षि सारा साला बिजौ हास'खोन्दाखौ नाय आं दिनै मोजां राया नोंथांमोन आंखौ दुखु मोननो नाङा नोंथांमोनखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामो बे सानै मानसिखौ ओरैबायदि नोजोर हो बिजावजालि सानै आरो बे बांगालखौ जोंनि हारिया दिनै सारा इण्डियायावनो गोसारनानै दं बेनिखायनो ओरैबायदि शेयार खालाम मिलन मोनहैनांगौ शेयारिंआनो हमजानांगौ गोबाव जाबाय हमनानै मोनाखै उफाय गैया आं भिडिअ बानायनो लाजियो माखासे भिडिअफोरखौ लानानै अब्लाबो बायध्यथा दिनै बेखौ हमनो थाखाय बेखौ मोननो थाखाय ससियेल मिडिया नङाब्ला उफाय गैला मा दं बे बांगालाव हारा गोजा जेबो गैया महरानो दंना मोखाङानो दंना मुस्रियानो दंना दोन दोलदानो दं साला मुगै सुगै मा सानैबो फैजानो लुगैदों बिमाबो फिसाखौबो आरो बै बिमाया बेवाइयाबो बेखौबो माला थांनायमोन जेनेबा बबे भाषाजों रायनानै मा भाषाजों बुंनानै फोसाबबावनो हागोन बे मोनसे खेथ्रआव सोनाब साइडथिंसो जि होर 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 नुदोंमोन जोंनि गफुर एरियानिफ्रायबो बेबायदि जाथाय समाजा जाबाय हो बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय राव गैलाथ' बिनिखायनो आं बाराखौ बुंला जायखिजाया बेखौ हमनांगौ आरो मोनसे खोथाखौ नोङो साननानै लाय बे सासे बांगाल बिजौ हास'नाय आगाल खाथाया हा बे बर'खौ मा हिसाबै हाबा खालामगोन बा बेखौ माबायदि लागोन देलाय बुंलाय नोङो बेखौ फाननायनि अनगा मा दं बिसोरखौ बिसोरखौथ' फानगोन ना एसे मुगै सुगै दाया सोरनि आं बुंनो साना ना हौवानि ना हिनजावनि गारना थांनाय हौवानि ना हिनजावनि आं बेखौ बुंनो साना अब्लाबो गारना खारग्राया दायनिगिरिखा बेबो सासे बांगाल बिजौ हास'नायजोंनो सानै बिजावजालिया खारलांदों लोक्षिसोर आं दिनै मोजां राया आंखौ दुखु मोननो नाङा आंनि नायग्रा फेसबुक आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो नोंथांमोननाव आङो बेखौनो निमाहा बिग्रियो आंनि रायनाय बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला उफाय गैया सम रायनोबो गोनां जागोन नोंबो रायाबा आंबो रायाबा नोंबो जुदि बुङाबा जोंनि समाजा माबायदि फोसाबजागोन नोंथांमोना बेखायनो गोबाव खालामनांला ओरैबायदि शेयार खालाम ओरैबायदि शेयार खालाम बे आंनि थाखाय नङा जाहाथे बेसोर मानसिखौ हमनानै मोननायनि थाखायसो आं रिकुवेस्ट खालामदों आं जायगा डिटेल्सफोरखौ बारा बुंला गफुरनिल' होनना बुंसिगोन जायखिजाया नायनानै लादो फट'फोरखौ मोजाङै नायनानै लादो आरो सिनायदो ओरैबायदि गावसिनि मिया लोगोफोरनोबो हरजोब सोरबा मिया नोंसोर लोगो दंबा गावनि मिया लोगो दंबा मुस्लिम लोगो दंबा सेस लागातार हरना दोनजोब